खहा जाबाय बेखौ लायनायावनो थांबाबो गनो गवा लोगोनि बिफाया लिंहरो दिनैनो गगोनसै गारि भारा लानानै गोबां रां खहा जानानै दाहार जालाबायनानै दं आरो खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली जोंनावहाय बे साननैसोआ राजनितिक ना पलिटिकेल हान्जाफोरा गावबा गावखौ हान्जाखौ गोख्रों गोरा खालामनो थाखाय बयबो जयनिं आरो जयनिं UPPलानो होन BPFआनो जयनिं आरो जयनिं सोरबाया बहाबा खालामदों सोरबाया बहाबा बायदि रोखोम जायगायावनो खालामदों जाय हक आं नैबे मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों BPFनियाव टिकेट बिनाय ना मानाय आं बेखौ बुंनो रोङा खाम्फाया सारा जुदि गेलेयोबा आसा दं देरहानायनि बिनि सायाव बुंनांगौ जेबो गैया प्रमिला मेडाम आरो प्रिथिबि नारायण मेसदेब बिसोर सानैनि सायाव एसेब्लाबो बुंनांगौ प्रमिला रानी मेडामा मावा नङा मावबोबाय बिथाङा जिरायना थानांगौ बैसो जाबाय बैसो जानाय लगे लगेनो मा जायो जोंनि बैसोफ्रा आंबो बोराय जायोब्ला उन्दै गथ'नि खुद्रिनाया बेफोरबायदि खुद्रिनाया बयनावबो फैयो जाय हक बेफोर बै समनि राव बाथ्रा आबै आबौनि राव प्रमिला रानी मेडामखौ गाज्रि बुंनो सानाखै आं मानो होननानै बुङोब्ला गोबां बोसोर गोबाव सम बियो हारिनि देरहाबोनानै गोबां खामानि मावबोदों बे उननि बाथ्रा बिथांमोननि खोथा देरहादों जों मावदोंखौनो होननांगोन बे आरोखि प्रिथिबि नारायण मेसदेबा जों बर' हारिनि थाखाय मा सिन्था खालामो रायजो राजाफ्रा एसे सिन्था खालाम जुदि प्रिथिबि नारायण मेसदेबा जुदि थारैनो जुदि गेलेमारोब्ला बेसेबां भट मोनगोन 100% बियो देरहानाय नङा जेनगोन BPF हिसाबै पार्टी हिसाबै 100% लासिंसिं लाजिथावथाव बिनि देरसिन दुखुनांथावना जेबो गैया प्रिथिबि नारायण मेसदेबा बर'नि प्रति बर'नि बाथौ धोरोमनि गिबि धोरोम ना बिनि बारै मा मोनथिगौ बियो मा मोनथिगौ एबो गैया बिबो गैया बिनि खेथ्रआवबो खारन बियो दिनै NRC खौ जुदि मोजां स्टाडि खालामोबा मोजां नायमारोब्ला फारसेनिफ्राय तन्न हिरा सरनियाखौ जेरैबायदि ST नङा होननानै ST टिकेट लानानै बियो लकसभा इलेक्सनाव बियो देरहालांदोंमोन खननै इलेक्सन गेलेनानै देरहालांदोंमोन ना जों सेम हिरा सरनियावनो जों जुदि मोनखानाय बर' जाथिया थेखा धक्का मोनखादों हिसाबै जुदि BPF पार्टिया प्रिथिबि नारायण मेसदेबनि सायाव जुदि टिकेट होयोब्ला जेननायनि अनगायै जेबो गैया सिदा जेनखागोन आरोखि बे 100% खाथांखा बेखौ माने आरो बियो देरहालांबाय बर'नि मा बाथ्रा बुंगोन बियो दिल्लीयाव बिथाङाथ' दे मैया दाखालि बियो NDP-फोरखौ हाग्रानिफ्राय लाबोबाय मोजां मोनदों सावरायग्रायानो ग्रुपआनो होन नैबे NLFBआनो होन दिनै बिथांमोनखौ हाग्रानिफ्राय माबासिम लाबोफिनबाय सान्थि गोरोबनाय मानायावहाय किन्तु NDP-नि प्रति मा मोनथिगौ बियो NLFBनि प्रति खोथाखौ मा मोनथिगौ बियो नैबे प्रिथिबि नारायण मेसदेबा जेबो मिथिया एबो गैया बिबो गैया ओंखायनो बियो माने अनलि बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बिथांनि जाखिनि खोथा बुंनाय मानाय बेफोरो गासिबो मा अनलि पलिटिक्स लोगोसे गाव MCLA जानाय EM जानायनि मोनसे BTC इलेक्सनाव टिकेट बिग्रा गेलेनो नागिरनाय मालाबाबो देरहाया बियो देरहागोन जायगा लाना जायगा किन्तु होमबाबो बर' हारिनि फारसे खामानि मावगोना बेसेबां पारसेन्टसिम जों साननो गोनां बेखौ बिराद साननो गोनां जुदि बेखौ BPFआ जुदि थारैनो जुदि देरहाहोरोबा बा गेलेहोमारोब्ला BPFआ आरोबाव जेननानै थागोन दा जेसेबां BPF पार्टिया जेसेबां BPF दोलोआ जेसेबां जौगानानै दं बेसेबां पावारफुल जानानै दं ना हिसाबै बै पावार बा बैखिनि खोथा बुंनाय बैखिनि जाखिनि गोजौआव थांनानै थाहैनाय बे गोजौआव थानायाबो गाहायाव फैगोन होननानै आं सानो नंगौ इउथ्सफोरखौबो खाबु होनांगौ किन्तु बिनि जायगायाव गुबुन इउथ्सफोर बिनिख्रुइ साबसिन साननो हानाय बर' हारिनि खोथा बुंनो हानाय बर' जाथिनि खैफोद आफोद बाथ्राफोरखौ सिन्था खालामनो हानाय गोबां लाइमोनफोर दं इउथ्स BPFआवहाय बेफोरखौ होनायानो स्रा होननानै आं सानो जुदि BPFनाव जुदि मानसि गैथारलाब्ला बे आरोखि बेनि देरसिन दुखुनांथावना गैया जाय हक बाथ्राखौ आं बारा गोलाव बुंनो सानाखै
दहाय मोनसे भिडिअ ससे होखादों बिनि भिडिअखौ आङो दा होनानै होगोन आं मैया थांदोंमोन लाइमुथि ओजोंहाय हादानावहाय थांनानै माखासे बाथ्राखौ खोनाबोदों बिराद दुखुनांथावना आरोखि जों बर' हारिनि थाखाय बर' जाथिनि थाखाय जायफोरा दिनैहाय NIA केस नांनानै थानाय बेफोरो दिनैहाय गोबां दुखु दाहा बिनि बिमाया लामा नायबाय थायो गारि गंसे गाबबानो बा गारि गंसे गाबनाय खोनाब्लानो आंनि फिसाज्लाया सफैबाय नामा न'आव आंनि गथ'आ न'आव मोनफैबाय नामा बेफोरबायदि जानानै सानफ्रोमबो गाबबाय थायो नाथाय आं बिनि गाबनाय माखासे गाबनाय दुखुथिया ना बेखिनि भिडिअखौ आङो होनो हानाय नङा होनो हाब्लाबो होनो हानाय नङा खारन गोबांनावनो गोबां देहायाव नांहोयो थ' बिनि बिमा मा बाथ्रा फोरमायदों दिनै बर' जाथिनि थाखाय नांनानैबो जुदि 10 बोसोर गाहाम जुदि जेलाव थाबाय थानांगौ जायोब्ला दुखुनांथावना मा थाबावनो बिनि देरसिन प्रमद बर'आ बेफोरनि फारसे मा सिन्था खालामदों बेखौथ' मा बुंबावगोन हारिनि प्रति बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय थायो नंगौ दिनै UPPL पार्टिया UPPL हानजाया NDP खौ बरननायनि नामाव जायफोर NIA केस नांनानै थानाय बेफोराव थाखा फैसा गारदों येस आं मानिदों भेरि गुड नाथाय बरननायनि फारसेथ' नोंथांमोना बारा सिन्था खालामाखै बेफोरबायदि आयेननि गेजेरजों गलांदों माने एकर्डनि गेजेरजों मानो गवा बे गोजोन गोरोबथानि माखासे दफाफोरनि गेजेरजों मानो गवा बेफोरबायदि आरोखि साननो गोनां थ' जों बै न'खरनि बिमानि माखासे फंनैसो राव बेखौ जों खोनासंनानै लादिनि बेनि सासे लोगोबो दंमोन नालाय हजोंहायनिनो मुसलफोरनिनो ओमफ्राय बे मुसल सासे लोगोजों माबादों माबानानै मास मोनथाम थादों आरो बेयो हजोंना दाना गनायनि माबा जाबाय गनायनि माबा जानानैहाय ओरै गोबांथार बिदिनो थाखा रांखावरि माबा जाबाय आरो खहा जाबाय बेखौ लायनायावनो थांबाबो गनो गवा लोगोनि बिफाया लिंहरो दिनैनो गगोनसै गारि भारा लानानै गोबां रां खहा जानानै दाहार जालाबायनानै दं आरो गुवाहाटियावनो नायो नै बिफाया थांबाय थायो आं माने थांनाया जायाखै आरो न'आवबो रावबो गैया नालाय दा बिफाया थांबाय थायो आरो दाख्लि डिसेम्बरनि माबायावबो थांदों आरो बिसोरो नायदों ओमफ्राय बेबायदिनो जायै दाना बिसोरो दायो नै खस्थ'जोंसो जोङो सोलिबोदों आरो लाइमुथियाव दङबा गोबांथार बेबायदिनो पुलिस आर्मिनि माबा जानानै न' बां जावग्लुंजोबजादों आरो जोङो खस्थ' जादों बेथ' ओरै थांनानै थायोमोन नालाय बेखौ मोनलाङिनिनो उपद्रुप खालामदों आरो बिसोरो एसेबो जों मोनाखै आरो जोङो दुखुथिया हिसाबै मोननो लुबैयो आरो फिसालानि गजानो लुबैयो थाखायनो गोबां रां खरस जानानै थायो ऋण दाहार जानानै थाबाय बेखौ सुख'नोनो जोंहा दासिमहालागैबो थाइसे थाखाबो जोङो रेहाय मोनाखै आरो जोङो ओरैनो मालाबा हाजिरा मावनानै जायो एम्फौ फिसियो आं दाउ अमा फिसियो बिदिनो जायो बख'नांगौ आरो जानाखि मोननांगौ बेखौ आं आसा दं मोननांगौ जाबायसो दां 20 बारसो जाबाय